उदालगुरियाव मुलुगनां मेलेरिया सान फालिदों। दिनै मेलेरिया सान। रायजोनि गुबुन गुबुन जायगाफोराव मेलेरिया सानखौ फालिनाय बादिनो उदालगुरि जिल्लायावबो मुलुगनां मेलेरिया सानखौ फालिदों। जिल्लानि सावस्रि आफाद आरो माहारियारि मेलेरिया होबथा गौथुमनि हाबाफारिनि गेजेरजों गुबुन गुबुन फरायसालिफोराव दिनै मुलुगनां मेलेरिया हाबाफारिखौ फालिनाय जायो आरो मेलेरियानि सायाव सांग्रांथि होयो। खैराबारि खोन्दो गुदि सावस्रि मिरुनि सिङाव थानाय नारें दालाइ सावस्रि खोन्दोनि बानजायनायाव 1 नं बायनारा गुदि फरायसालियाव मबाइल मेडिकेल इउनिटनि गेजेरजों सांग्रांथि होनाय हाबाफारिखौ लानाय जायो आरो सावस्रि नायसंनाय हाबाफारियाबो लानाय जायो। हानजा सुरनाय सांग्रांथिनि सायाव सावरायनाय जायो। हाबाफारियाव मबाइल मेडिकेल इउनिटनि फाहामगिरि डक्टर आबु साइद, मेलेरिया नायसंगिरि लहित चन्द्र स्वर्गियारि बिथांमोना बाहागो लायो। बेबायदिनो उदालगुरि खोन्दो गुदि सावस्रि मिरुनिफ्राय राजीव गान्धी गेजेरजों फरायसालियाबो लानाय जायो। मेलेरिया बिफाननि नायसंगिरि लहित चन्द्र स्वर्गियारियाबो बाहागो लायो।